जायखिजाया बिहामजोआ बिराद गोदान हौवा मोजां संसार मोनजाया थाबसि नोंसोरो दा गैयामोन जायखिजाया बिहामजो खारदो नोंसानि बिहामजो खारबाय नामा आं होनला जाम्बा बादि गावनो रोङा आब' नोंसानि बिहामजोआ माथो बिहामजो फाफिफोर खाग्रा नोंसोरो लेखा रोङै बिहामजोफ्रा उख्रा जानो बिसोरो आं सानसै दिनैनिफ्राय खारबाय नालाय थैनो हमबाय आं आब'नि बिहामजोआ दिनै बुग्लि बुग्लि थैबाय नोंसोरखौ मोनबा जोङो सौगोनां न'आ बाहेराव दोनगोनां हरजासे फैबाथाय हले सानै लायो नामा सोर खोन्थादों नोंसोर मा मोनगोन नोंसोरलाय बिहामजोफोर हौवाफोरजों लाजाबो होबाहाय हौवाजों थाग्रा सालाफोर नों जेबो बुजिथारा नोंसानि बिहामजोआ थैसि आब'नि बिहामजोआथ' मोसौसो खोमा नोंसोरो जाय बिहामजो गारो नोंसोरो थांनानै हगारनो जङा गुनाल गोजा जागोन नोंसोरो खुमब्रा गोजा गासिबो नोंसोरो खारग्राया हा नोंसोरो नै आदा नोंसोरो जाय बिहामजो खारो नोंसोर जुनारनि गोजाहाय जे गाज्रिफोर नोंसोरो नाम्बार जारिनो नोंसोरखौ जोखावगोन आं गाज्रि हालागो हाथाय बाजाराव थानायखौथ' दाबुंसै रायजोफोरखौसो बुनो होगोन आं बे हिन्जावा खोमाहाय बियो आबौ सोर रायलाय बियो आनैया सोरजों बे हिन्जावालाय रल नाम्बार रायलायबाय थायो मा होनबाय गाजिया खारबाय आबौ नोंसानि बिहामजो गाजिया खारबाय जाय बिहामजो हौवा गारि थाङो बे लावथिखौ नुदो रायजोफोरा बुगोन नोंसोरखौ नोंसोरो सासे हौवाया जाया नामा मेल्ला हौवा नांगौ नामा हौवा लामा गाननायखौ गासिबो नोंसोरखौ सिमा सिनि होगोन आं नोंसोरो बिहामजोफोर बारासो जादों ना बारा मोनजादों नोंसोरो बारानिफ्राय बारासो मोनजादों जाय बिहामजो पाप्पिसुनि नोंसोरखौ मबाइल गिदिर लानानै नोंसोरो नाम्बार नांदोंना नोंसोरखौ बिहामजोफोर हौवाफोरखौ दांदोंना नोंसोरो खोस्लि आथिंजोंनो खर' दानखाना होगोन आं नोंसोरखौ मबाइल गिदिर लानानै लल नाम्बार नांनानै बिहामजोफोर नोंसोरखौ हौवा गारि थांनाया लुलुमोन माबानो मबाइल गिदिर लानानै साला हौवाफोरजों लुलुमोन नाम्बार नाङै थांदोंना हौवा गारि